bwskango gujab sarugyago जों थांसा खलाय याप्लिसेनाय थांसा खलाय चिनि बस्कांने सबागो जों अंखनाय चिनि नंनाय जों चिनि ताबो बुबाग्रानि बसं चिनि त्रिपुरासानि हुकुमु मुकुमुसे गोबां मा ताबो थानायावबो चिनि राजभवन तक्ता खैजानाय बोरनबा तास 5 स्टार स्नामनि हिनाय खलाय दङ 5 स्टार या महा 10 स्टार फनो स्नामदि तबो फाना त्रिपुरासानि हुकुमु मुकुमु खायमांगला जों बुनो जितिन खाना जों बुसकाङो आरो आन्दोलन गरजा थानायनि बागै जों रिक्वेस्ट खायो बेरबाय ताखते कुकसंनो जों दिने ए प्रेस मेरु फाइ मानजा फाइजा सिने आइलेस नि सिने मेम्बार सिने बरंगनां ताखु अपरा महरि देबबर्मा ताइगो फाइ मानजा फाइजा सिने जेटा पंचायत ने 7 बडि ने सिने मेम्बार सिने बरंगनां हरिचरण देबबर्मा आरो फाइ मानजा फाइजा साचन्द्र पाराने सिने लिडार्स सिने युथ नि फाइ मानजा फाइजा जगदेव बर्मा बेनो माने जतन हामबाय।